नोंनि मुङा मा? खुलुमबाय आंनि मुङा थारायना नन्दिता गुदि बसुमतारी नोंनि फरायसालिनि मुङा मा? बन्दुराम कसारि गुदि फरायसालि नों मा थाखोआव फरायो? थाखो से नन्दिता नोंखौ आं दायो दाजाबनो होदों अनजिमाफोरखौ नों जोबोद मोजाङै दाजाबनानै दिन्थिदो नों जिहेतु एसे लोमजादों टेबोलाव जनानै फरायनो बादों बेनिखायनो नोंखौ आं दा गेले गेले दसे फरायनो होदों दै नों जोबोरैनो गावनि गोसो बादि लासै लासै दाजाबनानै दिन्थिजागोन ना नन्दिता? जागोन दे हमदो पेन्सिलखौ मुंसेयाव मा दं नन्दिता? जिर'खौ हो आखायाव मा थागोन? भेरि गुड बिनि उनाव 3 plus 2 equal 5 बिनि उनाव 1 2 6 भेरि गुड नन्दिता जोबोद मोजां बेसे जाखो नन्दिता गासै बुंनो हालाय बेसे मोनखो नोङो फिननाय 609 भेरि गुड नेक्स्ट दे नन्दिता मा जाखो? दे जेबो नङा दे मोजां लिर नन्दिता आंनि फिसाजो येस दे लिरदो जोबोद मोजां बिनि उनाव 0 plus 9 भेरि गुड जाया इन्टुबासो 0 जायो नङा नामा नन्दिता? दे 7 plus 3 मा जागोन? 10 भेरि गुड दे बिदिब्ला माखौ होग्रोगोन? येस दे फरायलाय बेसेबां जाखो? भेरि गुड नन्दिताया लोमजादोंब्लाबो दसे फरायदों बियो फरायनो मोनाब्ला सुखुनाय मोना गोसोखौ फरायनो लिंबाय थायो बेनिखायनो आंबो दसे बिजों गेलेनानै बेखौ फरायहोदों भेरि गुड मुंसेयाव मा दं फज'दो मा दङ नन्दिता मुंसेयाव? भेरि गुड आखायाव मा थाखो? भेरि गुड आखायाव मा दङमोन? बिदिबा मा जागोन? भेरि गुड भेरि गुड बिदिब्ला मा नाम्बार जाखो नन्दिता? 92 वाह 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 दे नेक्स्ट जोबोद गोरलै ना नन्दिता? नन्दिताया उन्दै गथ' दायो बियो 5 बोसोर 8 दान जाबाय गथ'खौ जोङो बांद्राय जुरबो खालामनो हाया फरायनो थाखाय बिनि गोसोजोंनो बियो फरायो गोसोजों जुदि गथ'आ फरायनो गोसो खालामोब्ला जों जेब्लाबो बेखौ दे नाङा फरायनाङा बेबायदि बुंनो नाङा बेसे जाखो नन्दिता नाम्बार बुंलाय? 789 भेरि गुड येस भेरि गुड दे बेसे नाम्बार जाखो बुंलाय? 791 जोबोद मोजां 8 plus 5 बेसे जागोन नन्दिता? 13 येस 13 खौ लिरना लादो साइडआव येस बिदिबा मुंसेयाव मा दङ? बै आखाइनि सेखौ बावनो नाङा दे बा दे बिनि उनाव 7 plus 1 मा जागोन? बिनि उनाव 8 plus 1 मा जागोन? 9 वाह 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 आयै बेसे नाम्बार मोनखो फरायलाय? 93 जरा ना बेजरा नन्दिता? बेजरा मानो थाखाय बेजरा? मानोना बेयाव मुंसेयाव मा दङ? 3 दं नन्दिता नोंखौ आं मोनसे बाथ्रा सोंनोसै दै नों बुंलाय दाजाबनायाव गेदेरखौ माउथआव लायोना स्मलखौ माउथआव लायो? बिगखौ माउथआव लायो आरो स्मलखौ बबेयाव लायो? भेरि गुड बिदिब्ला लोगोफोरखौ बुं दे लोगोफोर नन्दितानि बायदि गावबा गावनि न'खरनि गथ'फोरखौ दाजाबनाय फोरोंनो थाखाय गिबियाव उन्दै गेदेर अनजिमाफोरखौ सिनायग्रोनो होनांगोन उन्दै गेदेर अनजिमाफोरखौ सिनायग्रोनायनि उनाव जोङो जेब्ला गथ'फोरखौ दाजाबनो होगोन अब्ला गेदेर सानजिमाखौ खुगायाव लानांगोन आरो उन्दै सानजिमाखौ जोङो आखायाव लानांगोन लोगोफोर
आंनि बोदै दाजाबनाय दानख'नाय सोलोंबासो नोंसोरो गियानि जानो हागोन नोंसोरो गियानि जानायाव गेलेनांगोन फरायनांगोन गेलेबा स्ट्रं जायो बिदिबाय नंगौ आरोबो मा खालामनांगौ ननिता गियानि जानो थाखाय फरायनांगौ लिरनांगौ